Nah, लोगोफोर इनोथ' मोनसे बाथ्रा बुंनो हाया इनोथ'। थ' जल्दि फुजा नायनो थांनो अखारनाया दाबो जालिया नोंनिया इमान टाइम नांगौ अखारनो लोगोफोर नेयै एकदम खर' गुदुं जालाय हिनजावफोरखौ मबा थांनो कारने लिंबाथाय अखारनायानो जाया दुगैनायानो जाया माबानायानो जाया नै खानायखौ दिनै बेसां बार बिखो माबादो स्प्रिंदो मेरायबाय थादो बापरे बाप बुंनाङा काम गैया मोजां नुवाखै दे बेकार सानसेल' गाबोन नैनि उनाव नायनो बालाय आरो हिनजावफोरा न'का माने बुंनाङा आरो गोदान बुस्थु मोनबाल' दख'ना मोनबा खना मोनबाल' खुसि दख'नाखौ नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थानो हर दायो फुजा नायनो थांनोसै जोङो ओमफ्राय लोगोफोर एबार खेबसेनिफ्राय सारखोन्दायाव फुजा नायनो मोननाय नंलाबो जानो हानाय नै खेबसेनो लास्टबो जानो हानाय मानो होनबा जोङो आसामाव थांसिगोनबो जानो हानाय ओंखायनो मोजांनो नायखानानै लानोसै आरोना फुजाखौ एबार खेबसेनिखौ ओमफ्राय आरो नै दख'नाफोर सुटि थाङाबा दख'नाफोरखौबो लाबोनोबो माबानोबो बिराद खस्थ' जायो आरोना थ' एबार अखमाव थांगौ हाबा आरो बेलेग सालायनानै गानबाय थालायनोसै आरो थ' नै थेवब्लाबो दख'नाखौ बिराद मोजां नांदों आरो गाननानै नै नै दाकुटलाबो रेडि जाबाय भाई बोरो देलेने जाया अरे कोई देलेना वेलेना नहीं है तुम लोग इतना टाइम पास करते रहते हैं खाता dalam kata pun dalam dalam bang duso tahu dan kau nak buat tu tadi ini asal tu buat पूरे आदमी मोबाइल हैंग कर देते क्या यार ले लिया प्रसाद चलो जलेबी मैं खिलाता हूँ नहीं बहुत खा लिया बहुत जलेबी खाने के मैं खिलाऊंगा मैं दुर्गा पूजा में खिलाता हूँ चलो नहीं ठीक है कभी खा लेंगे अभी पेट भरा हुआ है बहुत धन्यवाद ब्रह्म कुमारी जो अपने को राखी बानी थी वही है ना हाँ वो बनी है और दोनों भाई घूम रहा है चलिए ठीक है माता रानी का चलो हो गया राधे कल माता रानी का विसर्जन है हो गया और कल हमने शाम को भी बोला था आप लोगों से कि कल माता रानी का Let's go. कमरिया करेला थ' लोगोफोर नैबे जोंनि क्वार्टारनि दुर्गा फुजा थ' नै गासिबो लेडिसफोरानो दंजोबो ओमफ्राय नै बिसोर सानैया जोंनि अखमनि आरो नै सासेया हाजरिका ओमफ्राय सासेया नै मिसिं मानसै ओमफ्राय आरो नै जोंना डेक'रेसन एसे सिम्पोल डेक'रेसन खालामदो गासैबो हिन्जावफोरानो दंजोबो हौवाफोराथ' डिउटियाव थांजोब्बाय फर्क करेगा चलो लोगोफोर फुजा नायनानै फैबाय ओमफ्राय नै आइलि जाजोब्बाय आङो फुजा नायना फैनानै बारा
Isram, iman अत्याचार थैनांगोन होननानै दा गोसोआ बाय फ्रि जाना थानाय खायसो बाय रागा जोंना थानायबोथ' जोंनानै दानो उप्लेबायमोन आङो लोगोफोर सिख्लारा हरैनो मोनदोंलै थै खारनो लोगोफोर फुजा नायना बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय आरो दिनै अबेनिबा मानसि बर' मानसि आंखौ दख'ना गाननाय नुनानै माथो मुनि मानसि बानलै आच्छा जोंनि माबा बर' मानसि जितु नैबे लाइटनि प्लान्ट दोङो ना खामानि मावग्रा सेंग्राफोर दङ आरो जोंनि बर' सेंग्राफोर दङ बिसोरो माने दख'नाखौ गाननाय नुनानै माथो फायदो आरो थांनोसै नामा होननानै दख'ना गाननानै बाहेराव गिदिंबा माने सिनि मोनो आरो मानसिया बोसोराव मोखाङाव नायनानै दानिया सिनि मोननो नागिरला मानो होनबा बांसिनानो जोंफोरखौ नुबाथाय नेपालि होननानै बुङो नेपालिखौसो सिगां बुङो खिन्थु बर'खौ बांद्राय मानसिफोरा मिन्थिया नालाय ओमफ्राय बे बर' नुखानायफोराबो माने बर' नंगौना नङाबा इदि जाबाय थायो आरोना बिनि बिखायाव बिसोरो नामखौ नायब्लाबो मानो जाया मिथिबाय बिनिया बर' होननानै लिरनाय गैया आरो टाइटेलना बार' ना जाना दोङो BA जाना दोङो आरोना ओंखायनो बराबो नंगौ खोमा नोङो मानसिनि बरासो नंगौ खोमा आरो कालचारेल ट्रेडिशनल ड्रेस गाननानै एसे गिदिंबा माने बिदि ड्रेसनि दख'ना गाननाय जोंनि बर'ल' नङा नर्थ इस्टनि जिखुनु असमियानो जा बाङालिफोरानो जा असमनि मानोना माथो फैयो आरो जोंबो असमनि होननानै उन्दुनो हरबाय लोगोफोर बिसोरखौ फिदिंनानै दख'नाखौ बिराद गाननो आराम मोनदों आरो ना माने बख'नो बादो आरो बिराद दख'नाखौ माबा हामना लानानै इसोरखौ ड्रेसबो हो फुजाबो नायनो लां इनि उनाव इसा मथे जि जानो बिखौनो हो बायना हो हारसिंबा दा सेंग्रा थानाय मोनबा सेंग्रा आरामसे सेंग्रा जागोन नोङो बारायनानै दाला 33-35 बोसोर जानानै सेंग्रा जानो लुगैयो आरो जियानो जा 40 बोसोरावबो हाबा खालामा आजिखालि मिथिबाय आं दा 40 बोसोर जायाखैना उनाव थांसै होनबा जों थांदो जेराव थांनो नों दा बुंनो नागिरदों थां इबार जों नु थांबाथाय नोंदा फैफाखालै नोंदो लोगोफोर इनोथ' मोनसे बाथ्रा बुंनो हाया इनोथ' हाबा खालामना लानानै आइले खासेया मस्त' सत्रि खिथिबाय आरो सत्रि लोगोफोर नै मम' लाना फैदो भेज मम' लाबोदो ओमफ्राय आरो छोला बथ्रा लाबोदो नै मम'नि माबा आसार ओमफ्राय नै पुरि दोङो दै सानजौफुनि पुरि दोङो ओमफ्राय आरो नै हालवाबो दोङो भाइ अनला खारैबो दोङो आरो बेफोरखौ मानो लाबोसोदो बेफोरखौ जाग्रोनो फार्स्टआवनो लोगोफोर ओंखाम जाखांनानै मा तो इनिफ्राय बुंबाय ड्रेस चेन्ज खालामना दाबो लासै ड्रेस चेन्ज खालामदों लोगोफोर तो इनिफ्राय बुंबाय आङो जानाय समावथ' खमसे खम ड्रेस चेन्ज खालाम लेथ्रा जागोन होननानै माला माबा लेथ्रा जाबाय खनसेल' गानखाबाय भिडिअ इन्डिंनि थाखाय लेथ्रा जाया मा होनना बुङो इखो भिडिअ इन्डिंनि थाखाय इन्डिं नङाल' लेथ्रा जायाबा मोना लेथ्रा जागोन माने नों गोदान मोनगोन उदै गैया नै उदैयाव खालायबायसोनलै उदै गैया नै दयबो सुइजार गाननानै गासिनो उदै गैया आंनि सेप्ता खालामो दा लुज मसन उदैयाव खारना दोङो लोगोफोर नाय ड्रेसखौ दा आरो खेबसे उरुनाया लासे बिसिनायाव थांनाया लासे गाननानै थाबाय थागोन दा माने खुलिनि सियानो गैला दख'ना गोदान गान खालि हिनजाव मानसिफ्रा इदिनोखा दख'ना गोदान जा सला गोदान जा खुलिनो नामाया गानथाब गानथाबबाय थायो सिङाव थांनो खमाय गैला दा हर जाबाय सानावबो सानसे बिदिनो खस्थ' थाबाय आरो दा उन्दुनाय टाइम उन्दुदो एक्सारसाइज खालाम होनबाय थायो हदाय योगा खालामना बुंबाय थायो योगाबो खालाम नों योगाबो खालामाबा एक्सारसाइजबो खालामाबा जानजिया गोमालांसिगोन अमा मा होनना बुङो अमा फिसा जानायनि माबायदि इदि नों जाबना लादो दख'नाखौ राजाखि जाबना लादो बाय जान्दो नोंना सिगां इसिनिल'बोन एसे फिसाबो आं मिथिया नामा नों जान्दो ओंखाम जाखांबाय लोंखांबाय फार्स्टआवनो दिनै मा जादो
सानजौफुङाव सला बुथुरा जाबाय नङा माबालै पुरि आरो पनिर पुरि पनिर जाबाय खिरदो बिनि उनाव आरो दा फुजा नायनो थांनानै चावमिन जाना फैलायबाय चावमिन नङा चावमिननि सिगाङावनो मम' जादो लोगोफोरा फेमिलिदो मम' जाबाय आरो बेनि बुंबाय टेस्ट खालामनि होननानै उनाव इयावबो मम' जाबाय जाखांनानै आरो माबा चावमिन जालायबाय चावमिन जानानै उदै बुङा गोदै मोननायखाय आरो सला बुथुरा जालायबाय बिनि उनाव मा जादो आरो मम' जाबावदो आरो न'याव संना दोनना अनला खारै ओंखाम अनला खारै मैगंदो आरो जाफिनबाय न'आव संना दोननायखौ बेखौ जानानैसो दा गोजोननाय मोनबाय उदैखौ बुंनाय गोदैबो मोनबाय आरो हजम खालामबाय थानाय बायदि मोननांबाय जियानो जाया मानो लोगोफोर न'नि ओंखामा ओंखाम बाहेरनि ओंखामा एख' नङा बाहेरनि नुबाय लोगोफोर सानसेबो खारग'वा दिनै फुजा नानै बाहेराव एसेबां जाना फैदो थेवब्लाबो न'नि ओंखामखौसो आरो नागिरबावना फैयो बिदिबा जों रान्दिनि मानसिया मो रेस्ट मोनो नङा होमबा सला गोदान गाननायखाय बिदि बायदि थामनेल खालामा मा नेल खालामो आंलाय मा मिथिगो आंनि नेला गालाव जाबाय नों हाना होदो थामनेल Jadi macam lah, oh. Lemah videoan lemah thumbnail bila. Are ini kan tuh thumbnail lagi ya, bah. Ini thumbnail like ini like. Tolong per, kita nanya, bukan. Tolong per, kemesanan ini bye. Emrai dini berjumnya. माने दिनै रबिबार ना दिनैबो जोंनिया बिसर्जन जायाखै आरो ना गाबोन मन्दिर जागोन आरो थ' सनिबार खालि बिसर्जन मोन नालाय खिन्थु सनिबार जोंनिया भान्डारा होदोंमोन आरो ना माने जानाय लोंनाय बिदि होदोंमोन बेनिखायनो बिसर्जन खालामदिया ओमफ्राय साननै रबिबारावनो नैनिफ्राय बिसर्जन खालामानो ओमफ्राय आरो गाबोन समबारावसो गाबोनसो बिसर्जन खालामगोन आरो ना थ' ओंखायनो थेवब्लाबो दिनै गारबा नायदोंमोन आरो ना मोसानायमोन दिनैबो थ' मोसानानै फैबाय एकदम बिहारि गानाव Nih baru saja mengsebay, nih time apa hornya kereta baju baik. Kereta jalan lambai masa, tak sakit biar.